खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' बिजों फरायसालियाव बिजाबनि आंखालखौ थाबैनो सुफुंनो थाखाय मिरु एबसुनिफ्राय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों। आसाम सोरखारा गुवाहाटीयाव थानाय गासै 20 फ्लाइअभार आरो लामाखौ भार्टिकेल गार्डेन जौगाहोनायनि थांखि आजावदों। प्रजेक्टनि थांखिया सहरनि मोजांथिखौ बांहोनाय आरो सहरनि इज अफ लिभिं इन्डेक्सखौ साबसिन खालामनाय होनना मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमायाव 21,80,000 रां सेनानै लांनाय जाथाय सोमजिदों। साननि समावनो हटेल रेडिसन ब्लु खाथियाव जादों बे जाथाया। AS01AB1036 नाम्बारनि बोलेर' गारिजों फैनाय साथाम दुथां सुबुङा लानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। गसाइगावनि कसुगावआव हाथियारजों लोगोसे सासे मैहुर खालामग्राखौ खादों। मैहुर खालामग्राखौ रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव हमनाय जादों। हमजानाय मैहुर खालामग्राया ब्रह्मपुत्र गामिनि हेत नार्जारी। मैहुर खालामग्रानिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो हादों लोगोसे हेत नार्जारीया मैनि मैहुर खालामनायाव लोब्बा दङ होनना सिमान जादों। क'क्राझाराव सानै फरायसुलिनि गोथै देहा मोन्दों होनना खौरां मोननाय जादों। धलमारा लालकुरा साहा बागाननि फुख्रिनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों। थैनाय सानै सुबुङा अनामिका बरा आरो सरिता लक्रा होनना सिनायथि जादों। आसामनि 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बयनिख्रुइबो लाइमोन बिजाथिफोरनि गेजेराव सासे आरो गुवाहाटीनिफ्राय आसाम जातीय परिषद AGPनि बिजाथि कुंकी चौधुरी बिथाङा इउनिभार्सिटी कलेज लण्डन UCL निफ्राय इनस्टिट्युट अफ इडुकेसननिफ्राय गावनि पस्ट ग्रेजुवेट सोलोंथाइखौ आबुं खालामबाय। आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि मददजों BKWACनि EM प्रदीप स्वर्गियारी बिथांनि नाजानायाव बर' आबादारिफोरनो फोरोंथाइ होदों। उरियामघाट रेंमा ओनसोलनि बर' आबादारिफोरनो माइ आबाद आरो आबादखौ एम्फौ एनलानिफ्राय माबोरै जोथोन लानो हायो बेनि सायाव फोरोंथाइ होदों। आबाद मुलुगसोलोंसालिनि बिगियाननि प्रफेसार डक्टर देबनाथ दास फिल्ड एसिस्टेन्ट प्रान्जल भुयान बिथांमोना फोरोंथाइखौ होदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया 16थि आसाम बिधानसभानि जथुमायाव बिधानसभा सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। बुंथिगिरि चन्द्रमहन पाटवारी बिथाङा समायखिराखौ होदों। सोद्रोमाफोरा असमिया, बेंगलि, बर' आरो संस्कृत रावजों लोगोसे गनायथिजानाय रावफोराव समायखिराखौ लाबाय। थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 126 सोद्रोमा थानाय बिधानसभायाव NDAआ 102 मासि देरहादोंमोन आरो बे फोरबोआ गोदान बिधानसभानि जागायजेननायखौ दिन्थिदों। मख'नो गोनांदि BJPनि गागि दैदेनगिरि MLA रन्जित कुमार दास बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै सायख'जाबाय। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हानजानि गासै सा 10 MLAफोराबो समायखिराखौ लादों। बर' रावजों समायखिराखौ लादों सा 8 MLAफोरा। आं मुस्रि चरण बर'आ आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुनाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं श्री रबिराम नार्जारिया इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव गोसो गोथारै आयेन आफादजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।
भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा हादोर दावबायनायनि समाव इटालीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल'नी बिथांनो गोजौ थाखोनि सावरायनायनि सिगां मदि बिथाङा पार्लेनि मेल'डि टफिनि मोनसे पेकेट होदों, जाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों आरो भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि पार्लेनि भाइस प्रेसिडेन्ट आरो चिफ मार्केटिं अफिसार मायंक साया बे इसाराखौ भारतनि मुवाफोरखौ थुलुंगा होनाय आरो मुलुगनां बिथिं होनायनि मोनसे मोजां लामा होनना फोरमायथिदों आरो कम्पानिया बे भाइरेल समनि उनाव हादोरारि आरो गुबुन हादोरारि मोन्नैबो फाननायाव गिदिर थुलुंगा मोनगोन होननानै मिजिंथिदों।